खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' भिडिअ बरायग्रोबाय फिन खनसेबाव नोंथांमोननि थाखाय 28 आगस्ट खालि जानो गोनां ग्रेड 3 नि आनजादनि मोननैसो फैथावना कुइसन आरो एन्सारनि भिडिअ लानानै फैबाय भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेहाय फार्स्ट कुइसना जाबाय नाम घोषाखौ सोर लिरदोंमोन नाम घोषा बेखौ माधबदेवा लिरदोंमोन बे नाम घोषानि आरो मोनसे दङ कीर्तन घोषाखौ श्रीमन्त शंकरदेव बिथाङा लिरदोंमोन एसे कनफ्यूज खालामना होदो नोंथांमोना गोसोआव लाखिखा नाम घोषा आरो कीर्तन घोषा नाम घोषाया माधबदेवनि आरो कीर्तन घोषाया शंकरदेवनि। नैथियाव दङ माधबदेवा लिरनाय बरगितआ गासै मोनबेसे दा बरगित लिरदोंमोन बिथाङा बे जाबाय 200नि बारा लिरदोंमोन बिथाङा। बेबायदिनो थामथि नम्बराव कुइसना आसामाव मा मायथाइयाव गिबि खेब हादरगिरि शासनखौ बाहायनाय जादोंमोन बेयो 1979 मायथाइयाव फार्स्ट टाइम बेखौ बाहायनाय जादोंमोन आसामाव बेनि उनावबो बाहायदोंमोन बाट बेनो फार्स्टमोन। पन्चायतनि बिसायख'थियाव आइजोफोरनि थाखाय बेसेबां जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जायो बे जाबाय 50 जौखोन्दो बेहाय 50 जौखोन्दो आइजोफोरा बिसायख'थिखौ गेलेनो मोनो एबा आइजोफोराल' गेलेनो मोनो आरो 50% मासियाव पन्चायतनि बिसायख'थियाव। आसामनि बेसेबां जौखोन्दोआ हाग्रा ओनसोलनि सिङाव गोग्लैयो बेनि एन्सारा जाबाय 34 जौखोन्दो 34नि एसे बारा जायो 34.something जायो बाट बेखौ 34 होना नोंथांमोना नायोब्लानो जाबाय। बेनि उनाव दङ भारतनि बोसोराव दिहुननाय साहानि आसामनि बाहागोआ बेसेबां एबा आसामा बेसेबां दिहुनो टटेल भारतनि बेनि एन्सारा जाबाय 51 जौखोन्दो माने टटेल आसामनि टटेल इन्डियानि 100%नि 51%आनो आसामनि जाहैयो। स्निथि नम्बराव दङ आसामाव माब्ला साहा कम्पानि एबा टि कम्पानिखौ गायसनजेनदोंमोन बेयो जाबाय 1839 मायथाइयाव इंराजफोरानो गायसनग्रोदोंमोन फार्स्टआ बेनो। मिशन बसुन्धरा बिथांखिया माजों सोमोन्दो थानाय दानि आसाम सोरखारा मिशन बसुन्धरा बिथांखिखौ बेखेवदोंना मिशन बसुन्धरा बिथांखिया माजों सोमोन्दो दं होनना बुङोब्ला लेन्ड आरो रेभिनिउ होनना बुंदों लेन्ड एन्ड रेभिनिउ बर' हा आरो आय रेभिनिउ मानेथ' आय एबा इनकाम टाइपनि जागोन नालाय स' हा आरो आय होनना बुङो बेखौ इंलिसाव जुदि सोङोब्ला लेन्ड एन्ड रेभिनिउनि जायो। गुथि नम्बराव दं मा बोसोराव आसामाव गिबि खेब थाव ड्रिल खालामनाय एबा फलंनाय एबा दिहुननाय जादोंमोन ना जुदि कुइसन फैयो अब्ला बेनि एन्सारा जागोन 1889 1889 मायथाइयाव फार्स्ट टाइम ड्रिल खालामग्रोदोंमोन थावनि। बेनि उनाव दङ 10 नम्बराव आसामनि मा जिल्लायाव बांसिन साहा बागानफोर दं बेनि एन्सारा डिब्रुगड़आवनो बांसिन मोननाय जायो। आसामाव मोनबेसे थाव सोदांसालि एबा अइल रिफाइनारिज दङ बेनि एन्सारा जाबाय 4 बेबो फैनो हागौ गासै 4 दङ आसामाव। आसामनि मा बाहागोआव खमसिन अखा हायो बेयो कार्बि आंलं एन्सारा कार्बि आंलं खमसिन अखा हायो। आसामनि मा सोहोरखौ मानचेस्टार होनना मिथिनाय जायो बेनि एन्सारा जाबाय सुवालकुसिखौ आसामनि मानचेस्टार होनना मिथिनाय जायो। आसामनि मोनबेसे जिल्लाया बुरलुंबुथुर दैमाजों नांजाबनाय एबा कानेक्टेड एबा माने जास्ट बुरलुंबुथुर दैमानि खाथियावनो आरोना बेयो दाजाबनाय स' बेयो गासै 14टा जिल्लाफोरा नांजाबनाय दङ बुरलुंबुथुरजों। जाथिंगाया मा जिल्लायाव दं होनना सोङोब्ला बेनि एन्सारा डिमा हासावआव दङ जाथिंगायाव दाउफोरा सुइसाइड खालामनाय जों माने एसे फेमास नालाय स' बेखौ गोसोआव लाखि जाथिंगाया मा जिल्लायाव दङ। 16 नम्बराव गिबि मन्थ्रिया बिबान एंगारनाय लाइजामखौ सोरनो होनो नांगौ जेरै जुदि गावनि बिबानखौ एंगारोब्ला एबा रिजाइन होयोब्ला गिबि मन्थ्रिया सोरनो लाइजामखौ होगोन होनना सोङोब्ला राज्यपालनो होगोन एबा गभर्नरनो इंलिसाव गभर्नर बर' राज्यपाल एबा रायजो बेंगिरि होनना बुङो। बुहुम फरायसालिनि भाइस चेन्सेलरखौ सोर सायख'यो बेनि एन्साराबो राज्यपालानो सायख'यो जायखिजाया बुहुम फरायसालिनि भाइस चेन्सेलरखौ। उदां आसामनि गिबि राज्यपाला सोरमोन होनना सोङोब्ला सार आकबर हायदारि बिथाङा आसामनि गिबिसिन इन्डिपेन्डेन्ट आसामनि गिबिसिन बिथाङानो राज्यपाल। आरो जुदि आसामनि सुबुङा जायखिजाया जायखिजाया रायजोफोरावनो जुदि जायखिजाया रायजोआव राज्यपाल जानाय आसामनि गिबि सुबुं एबा असमिया होनना सोङोब्ला बेनि एन्सारा जाबाय बिष्णुराम मेधि माने मोनसे रायजोनिया गावनि रायजोआवनोथ' आरो राज्यपाल जाखाया नालाय जास्ट असमियाखौ सोङोब्ला बेनि एन्सारा बिष्णुराम मेधि जागोन। बेनि उनाव दङ 20 नम्बराव आसामाव मोनबेसे बिधान सभा बियाबफोर दं बेयो फैनोबो हागौ आरो फैयाबो जानो हागौ कुइसना गोरलैथार गासै 126टा दङ आसामाव बिधान सभानि बियाबा। बिटिआरनि हेडक्वार्टार एबा गाहाय मावखुलिया बहा दं क'क्राझाराव दङ।
जायखिजाया रायजोनि गिबि मन्थ्रि जानो थाखाय बिजाथिया बेसेबां बैसोनि जानो नांगौ बे कुइसना फैनो हागौ गासै माने मा बेसेबां बोसोर जायोब्लासो बेसेबां बोसोर बैसोनि जायोब्लासो सासेया माने मिनिमामानो बेनि खमबाथाय गिबि मन्थ्रि जानो हाया बेनि बैसोआ जाबाय 25 बोसोरनि खमबाथाय गिबि मन्थ्रि जानो हाया बेनि बाराबा टेनसन गैखाया जेबो प्रब्लेम गैया नाथाय 25 बोसोर बैसोनि खम जानो मोननाय नङा बेसेबां मायथाइयाव आसाम बिधान सभाखौ दानाय जादोंमोन 1937 मायथाइयाव दानाय जादोंमोन हादरगिरि आरो लेङाइ हादरगिरि जानायनि खमसिन बैसोआ बेसेबां बेनि खम जायोब्ला हादरगिरि एबा लेङाइ हादरगिरि जानो मोना बेनि एन्सारा जाबाय 35 बोसोर बैसो बेनि खम जानो मोननाय नङा फर एग्जाम्पल जुदि दानि हादरगिरिखौ नायोब्ला द्रौपदी मुर्मु बिथाङा 35 बोसोर बैसोनि खममोनब्ला बिथाङा हादरगिरि जानो मोननाय नङामोन बेबायदिनो लेङाइ हादरगिरि जगदीप धनखर बिथाङाबो जुदि 35 इयार्सनि खम जायोमोनब्ला बिथाङा लेङाइ हादरगिरि जानो मोननाय नङामोन आसाम ग्रामीण विकास बेंकखौ गिबि खेब माब्ला गायसननाय जादोंमोन 2006 मायथाइयाव बेनि एन्सारा प्लास्टिक पार्कआ बहा दं होनना सोङोब्ला आसामनि बे जाबाय तिनिसुकियाव दङ तिनिसुकियानि गेला पुखुरियाव लकेसनखौ नायोब्ला मोनगोन नोंथांमोना गेला पुखुरि टकिअ अलिम्पिकनि गाहाय मट' माने मा बुङो बर' बेखौ मिथिया आं मोन्थोर जानो हागौ नोंना मट' इंलिसाव मट' MOTTO मट'आ मा होनना सोङोब्ला इउनाइटेड बाय इमोशन बेयो बे मट'मोन टकिअ अलिम्पिकनि 2020 मायथाइनि टकिअ अलिम्पिक एक्चुअली 2020 नाथाय 2021 आवसो जादोंमोन बेयो टकिअ अलिम्पिकआव भारतआ मोनबेसे मेडेल मोन्दोंमोन गासै 7टा मेडेल मोन्दोंमोन भारतआ कमनवेल्थ गेम्सआव टटेल 61टा मेडेल मोन्दोंमोन आरो टकिअ अलिम्पिकआ टटेल 7टा मेडेल मोन्दों बे टकिअ अलिम्पिकनि टटेल 7टानि गेजेराव मोनसेया सनानि मेडेल मोननैया रुफानि मेडेल आरो मोनब्रैया ब्रन्जनि मेडेल सनानि मेडेलखौ नीरज चोपड़ा बिथाङा मोन्दोंमोन बिथाङा जिथु जेभलिन थ्र' होनना बुङोब्ला बे गेलेनायाव बिथाङा मोन्दोंमोन आसामनि सोर गेलेगिरिया टकिअ अलिम्पिकआव मेडेल मोन्दोंमोन होनना सोङोब्ला लभलिना बरग'हाय बिथाङा मोन्दोंमोन बक्सिंआव मोन्दोंमोन आमेरिकानि राजथावनिनि मुंखौ सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय वाशिंटन DC बे कुइसना आगोलावबो फैदों आगोलावबो आसामनि जायखिजाया बेफोरबायदिनो एग्जामाव साख्रिनि एग्जामावनो फैदोंमोन बावगारबाय आं मा मोनसे साख्रिनियावमोन बाट फैदोंमोन बेयो वाशिंटन DCआ फेसबुकनि गोदान मुङावबो फैनो हागौ बेनि एन्सारा जाबाय मेटा 2021 मायथाइनि मिस वर्ल्डखौ सोर देरहादोंमोन होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय हरनाज सान्धु मिरु केबिनेटआ हिन्जावसानि हाबा जानाय थि बैसोखौ 18निफ्राय बेसेबां बोसोर खालामनो थाखाय प्रस्ताब होदोंमोन साननैसो सिगाङावसो प्रस्ताब होदोंमोन बे जाबाय 21 बोसोर माने हाबा जानाय बैसोखौ 18नि सोलाय 21 खालामनो होदोंमोन प्रस्ताब होदोंमोन आरोना मिरु केबिनेटआ थ' बेयो 21 इयार बुहुमनि सुबुं अनजिमा सानखौ माब्ला फालिनाय जायो 10 जुलाइ खालि फालिनाय जायो लास्ट कुइसन रामायणखौ सोर असमिया राव सोलायदोंमोन बेनि एन्सारा जाबाय माधव कन्दली बिथाङानो राव दानस्लायदोंमोन रामायणखौ स' बेखिनियानोमोन नोंथांमोना बेनि जुदि बेखौ नायनो गोसोब्ला आंनि वेबसाइट bodoinfo.com बेहाय थांनानैबो नायनो हागोन गोसोब्ला बेहाय आं गासैखौबो लिरनानै होजोबखादों नोंथाङा जास्ट बेवहाय थांनानै सेलेक्ट खालामना होयोब्लानो बेखौ नुखागोन फार्स्टआवनो थाखागोन बेयो जुदि नायनो गोसोब्ला आरो PDF फाइलखौबो गोबाङानो सोङो PDF फाइलखौबो बे जिथु आंनि वेबसाइट bodoinfo.com बेहायनो मोनखागोन आरो आगोलनि PDF नि लिंकखौ आं भिडिअनि डेसक्रिपसनाव अलरेडि होखाबाय आगोलनिखौ थांनाय एसे सिगाङाव फुङाव भिडिअ मोनसे होदोंमोन आं बेनिखौ बि भिडिअनि डेसक्रिपसनावनो होदों नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय आरो बे मोनसेनि PDFखौ अलरेडि बुंखाबाय आंनि अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेहायनो मोनखागोन नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो गाबोन एग्जामखौ जायफोर हागोन अल दा बेस्ट आंनि साइडनिफ्राय स' मोजाङै होदो एग्जामखौ स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं